गिबियावनो आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों गोदान बोसोरनि मुङै अननाय मोजां मोननाय आं नोंथांमोननिसिम बावहरबाय बे गोदान बोसोराव इसोरा जों बयजोंबो लोगोआव थाथों दिनैनि बे समावहाय आङो नोंथांमोननि बे पर्टेल निउसनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि जानानै जोंनि बे बिटिआर हालामाव जेसेबांखिनि कन्ट्रेक्टरफोर दङ जायफोरा जोंनि एसोसिएशनाव दङ बिथांमोननिसिम आं मोनसे मेसेज हरनो खावलायदों बेनो जाहैबाय जोंहा फैबाय थानाय 25 जानुवारियावहाय जोङो बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबगोन आरो किसुमान रायज्लायनांगौ खोथाफोर दङ आरो गोबां गोदान अफिसारफोरखौबो जों लोगो हमनांगौनि खोथा दङ बिनि थाखाय आङो जोंनि कन्ट्रेक्टर एसोसिएशनाव थानाय साफ्रोमबो मेम्बार आंनि बिदा फंबाय गासैखौबो आं खावलायदों जे 25 जानुवारियावहाय जोङो बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबगोन आरो गोबां गोदान अफिसारफोरखौ जोङो लोगो हमनांगौ दङ बेनिखायनो रेडि जानो थाखाय आङो दिनैनि बे ससियेल बा मिडियानि गेजेरजों बा पर्टेल निउसनि गेजेरजों आङो नोंथांमोनखौहाय मिथिहोनाय जाबाय बेखौथ' नुदों आरो आङो मोनदोंबो अर्डारखौबो मोनदों नटिफिकेसनखौहाय मोनदों जोंहा सिगाङाव जाफोर केरानिनिफ्रायनो खामानिया जुरिजेनोमोन जिहेथु जायखौ डिलिं एसिस्टेन्ट होननानै बुङो बिथांमोनानो फाइलखौ पुट आप खालामो बिनिफ्राय सुपारिनटेन्डेन्ट जाना आन्डार थाङो आन्डारनिफ्राय सेक्रेटारि बा डिपुटि सेक्रेटारि बा एफए जानानै माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम थाङो बिनिफ्राय डिपार्टमेन्टनि मिनिस्टारसिम थाङो बेबायदि फाइला मुभ जायोमोन गोदोबो किन्तु थांनाय जानुवारियाव नैबे जानुवारि दा सोलिबाय थादों बे मोनसे अर्डार ओंखारदों जे पुटिं खालामनाय जुदि पुट आप खालामनाय डिलिं एसिस्टेन्ट केरानिफोरा बिथांमोना बे दायित्वनिफ्राय बिथांमोनखौहाय गैया खालामनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोना जेबो फाइलनि खामानि मावनो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ माने फाइल रेकर्ड लाखिनाय एसे पियन केरानिखौहाय पियन हिसाबै बाहायनायखौ जों नुनो मोनदों आरो बिसोर बे फाइलखौहाय पुट आप खालामगोन बेखौबो बेयाव लिरनाय जादों जे सुपारिनटेन्डेन्ट आन्डार सेक्रेटारि बा सुपारिनटेन्डेन्ट हयथ' आन्डार सेक्रेटारि बेखौहाय मेनसन खालामनाय दङ बेखौबो जों नुदों किन्तु आं जेसेबां मिथिगौ जोंहा आंनि मिथिनायाव एसे हेफाल जानो हागौ बिटिसि सेक्रेटारियेटआव 116 जन बा 117 जनसो डिलिं एसिस्टेन्ट थायो आरो गोबां डिपार्टमेन्टआव गोबां हाजार फाइल जायो लाख खाथियाव जोंहा फाइल दङ दा बेखाय आं बेखौसो बुंनो सानगोन जे दिनै डिलिं एसिस्टेन्ट 116 जन बा 117 जन डिलिं एसिस्टेन्टफ्रा जेब्ला फान्ड रिलिज जायो बै समाव बिथांमोना ओरैबायदि होंगो दोंगो खस्थ'जों खामानि मावब्लाबो मोनावनि 8टा 9टा 10टा खामानि मावब्लाबो बिथांमोना खामानिखौ मावख'नो हाया 116 जन डिलिं एसिस्टेन्टफ्रा दिनै मावनो हाया हाजार लाखनि खामानि किन्तु दिनै आं नुबाय आरो बुजिदों जे सुपारिनटेन्डेन्टफोरा बोरै खामानि मावनो हागोन जिहेतु 10 जनल' आन्डार सेक्रेटारि दङ आरो सुपारिनटेन्डेन्ट दङ 10-12 जनल' जोंहा डिपार्टमेन्ट दङ बिसोरो माबाफोरा अफिसारफ्रा बिथांमोना 116 जना मावब्लाबो मावख'नो हायै खामानिखौ सुपारिनटेन्डेन्ट आन्डारा बोरै फाइल पुट आप खालामगोन बिथांमोनखौ केरानि लेभेलाव लाबोनायनि मोनसे सिस्टेमसो होननानै आं दिनै बुंगोन नोंथांमोना जुदि सिस्टेमखौ मिथियाबाथ' आं बुंनायखौबो न' होनना बुंगोन किन्तु दिनै सासे सुपारिनटेन्डेन्टआ सासे आन्डार सेक्रेटारिया जुदि फाइल पुट आप खालामनांगौब्ला बेथ' केरानिनिसो खामानि स्टेटआवबो सोलिदोंमोन बियो साननैसो किन्तु स्टेटआव दिनै बन्द जाबाय बेखौ जों मिथिगौ स्टेटआवथ' दिनै हागौ स्टेटआ हानो हागौ मोनसे डिपार्टमेन्टआव मोनसे सुपारिनटेन्डेन्ट बिसिनिया थायो किन्तु जोंनिया 39टा डिपार्टमेन्टआव 6 जन 7 जनल' दिनै सुपारिनटेन्डेन्ट दङ अब्ला दिनै जोंहा 39 डिपार्टमेन्टनिख्रुइ बांसिन डिपार्टमेन्ट जोंहा जायो किसुमान जेरै फाइनेन्स फिटिन फाइनेन्स एसए बिदि मोनसे गोबां डिपार्टमेन्ट दङ बेखौ लानायनि गोबां 45-40सो जोंहा डिपार्टमेन्ट बारा दङ होमबा बेफोरदि हाजार फाइलनि खामानिखौ दि सुपारिनटेन्डेन्ट आन्डारफ्रा पुट आप खालामनानै जे मुभ खालामनो हागोन बेखौ आं एसेबां पसिबल नुहुराखै आं बेखौसो सानदों बिथांमोना निस्सय बेखौ हाया होननानै बुंनो गोनां जागोन जितु जों परिबेसखौ जों मोनखानाय आं बिटिसि सेक्रेटारियाव दिनै 15 बोसोर जाबाय बारबायानो होनजायो दिनै बेसेबां खस्थ' जाना माबाफोरा बिटिसि सेक्रेटारियेटआव जायफ्रा केरानि बिथांमोननि मावनायखौ जों नुयो सोरबाया अबहेला जानो हागौ नाथाय गासैबो नङा
बेखौ जों दिनै बुंनो हायो कम्पानिनि खोथाखौथ' एसे जायाखै आङो दहायसो सासे बे बिदिनो जरित थानाय कम्पानिनि जोंनो एसे जरित थानाय बिथां अर्जुन भाई होननाय सेंग्राजों रायलायदोंमोन बिथांनिफ्रायबो आं डिटेल्स लादों आरो आदारनिफ्रायबो आङो माबा लादों आं कम्पेयार खालामनायदों बे कम्पानिनि मानसिफोरा दंफैयो जों बेखौ मिथिदों बिटि सेक्रेटारियेटआव जायबायदि दिनै जेनेबा TRIF मोनसे कम्पानि जेनेबा CEGIS बेबो मोनसे कम्पानि बा NITCON बेबो मोनसे कम्पानि दाबादि आरो माबा ANDP बेबो मोनसे कम्पानि बेफोरनि एक्टिभिटिसआ जोंनि बे बड'लेण्ड बा नै बिटिआरआव माबायदि एक्टिभिटिस बिथांमोननि एक्टिभिटिसआ मा आरो बिथांमोननि खामानिया मा डिटेल्स जों बेखौ नायग्रोनांगोन आरो आं बेखौसो खावलायगोन जेसेबांखि कम्पानिया दिनै बिटि सेक्रेटारियेटआव बाहागो लाफैया मानो जों बेखौसो नोजोर होनांगोन जे जोंनि दिनै डेभेलपनि खामानियाव बिथांमोना मा मावनो नागिरदों बा बिथांमोननि एक्टिभिटिसआ मा जागोन रला मा जागोन आरो बिथांमोनखौ माबोरै एग्रिमेन्ट खालामनाय जादों बेसेबां पार्सेन्ट दङ ना गैया आरो जोंनिफ्राय बिसोर मा लांगोन आरो जोंनो मा होनो हागोन बेखौ जों सानैसो उनाव आं क्लियार होगोन बिनि डिटेल्सखौ आं लागोन निस्सय खहानि खोथाखौ आं दा जेबो बुंनो सानाखै आरो जिथु डिटेल्सखौ मोननाय जायाखै बिथांमोना मोनसे डेभेलपनि खामानिखौनो मावो खिन्थु बिनि बेकग्राउन्डखौ जों नायनांगोन बेथ' मोनसे NGO बा कम्पानि नालाय गुबुनावबो दङ खिन्थु एक्टिभिटिसखौ नायग्रोनांगोन बेयाव जोंहा मा खहा जागोन दा हमनानै ब्लक जुदि ब्लकआव फैनानै ब्लक अफिसारनि मानसिफोर जा ब्लकआव थानाय अफिसारफ्रानो जुदि खामानि मावालाखिनो बिसोरसो जुदि खामानि मावोबा बिनि बुंनांगौ आलादा जागोन बा सेक्रेटारियाव दिनै डिलिंसफोरा खामानि मावनो मोनथ'ला बिसेसके दा बिथांमोना जुदि मावनानै खामोब्ला बिथां जिथु एडमिनिस्ट्रेटिभजों बिसोरहा जेबो सोमोन्दो गैया बिसोर नायनायसो मा खामानि मावनो नागिरदों बेखौ बिसोर रिपर्ट होनाय मोनसे दा बिनि डिटेल्सखौ आङो खोब खम समनि गेजेराव होगोन दिनै आङो बेखौ माबा खालामला निस्सय बेयाव डिमेरिट बा मेरिट मोनसे थानो हागौ बेखौ जोङो उनाव नायसिगोन बेखौबो बिदिनो बुंनांगोन दङ फैदों आङो नुदोंबो आरो नोंथांमोना जेखौ सोंदों बेबो नंगौ जे बिहारनि सानैसो बिहारनि आरो पान्जाबनि आरो बिदिनो जोंनि जायो दिनै फोरनियावनो सों MLA फोरनियावनो सों बिथांमोनाबो बुंगासिनो दङ कन्ट्रलखौ माबायदि खालामगोन माबायदि कन्ट्रल खालामबावगोन गोबां सेक्रेटारियेटआव दिनै मा जाना दङ मा जाना गैया मा जायाखै बेफोर गासैबो खोथाया दिनै फोरनि खुगायावनो दङ MCLAफोरनि खुगायावनो दङ MLA फोरनि खुगायाव नुदों बुंनायनि जिथु एक्टिभिटिसफोर गोबां खामानि मावनो हानायनि माबाखौ नुदों नाथाय सिङाव जेबो गैया होननानै बिथांमोनाबो दिनै मिथिगौ आरो बिनिखायनो दिनै बर' जाथि खौसे जानांगौ होननानै दिनै बिथां BKWCनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों दिनै जों नायोब्ला जोंनि BTC बा BTRनि खोथाखौनो नाय BPFआलाय माथो गाज्रिमोन UPPआबोथ' मासे गाज्रिमोन मोननैबोथ' गाज्रि नङामोन जोंनि आनसलिक दंमोन BPFआबो गाज्रि नङामोन सानैसो लिडारफोरनि एक्टिभिटिस बा साननाय नोजोरासो आलादामोन UPPआबो दिनै गाज्रि नङामोन जोंनिनो आनसलिक दल बिथांमोननि साननाय नोजोर किसुमान लिडारफोरासो दङमोन नाथाय दिनै जे जोंनि मोननै आगोमा राजनितिक जिथु आनसलिक दल बेखौनो सानैसो लिडारा ओरैबायदि खालामना गालांबाय पापा माने साननानै नायोब्ला गोसोआव दुखु मोनो दिनै UPPआल' दिनै दुखु मोनाखै दिनै BPFआल' दिनै राय दुखु मोननो गोनां जायाखै इन्टायार माने गासै बर'आनो दिनै मोनसे साननांगौनि समखौ दिनै खालामनानै होबाय बे जायनि थाखाय दिनै मिनिस्टार बिथाङाबो मिथिगौ जोंनि BTC काउन्सिलनि जाफोर जागासिनो दङ सोरजों सालाय जादों बुंनायाव बेसेबां गोजौ मावनायाव बेसेबां सिङाव बे गासै खोथाखौ दिनै बिथाङाबो मिथिगौ बिसोर रायज्लायलायो बिथांमोना मा अबस्था दङ जोंहाबो बिदिनो अबस्था दिनै जायबायदि दिनै जोंहा बिथांमोनाबो दिनै मावनो हानायनि जेबो स्कप मोनाखै फैसा गैया थाखा गैया दिनै जेसेबां जों दङ बिथांमोननि बिथांमोना बेसेबां फैसा दङ आं गासैबो लिस्ट आंनियाव दङ 5 कोटि 10 कोटिल' फैसा नाथाय दिनै जोंहा मानगोनां चिफ जिथु दा प्रमद बर' बिथांनि डिपार्टमेन्टआव गासै 300 क्ररनि गोजौआव फैसा दङ
नाथाय EM सासे EM नि बेसेबां दङ 6 कोटि 10 कोटि 5 कोटि सोरनियाव 1 कोटिल' बिथांमोना मादों मावनो सिङाव मा सोलिना दङ गासैबो राजनितिनि मानसिफोरा गावसोर मिथिगौ EM फोरनि दुखुखौ EM फोरा मिथिगौ MCLA फोरनि दुखुखौ MC फोरा मिथिगौ MLA फोरा गावसोरनि दुखुखौ मिथिगौ बेनिखायनो जेसेबां दिनै जोङो बुंनायखौ जों नुबाय थादों मावनो हानायनि जितु एक्टिभिटिसफोरखौ जों नुबाय थादों बेफोरनि साननायनि बायस जानानै जुदि थानो नागिरदोंब्ला जोनोम मोननायाथ' बे 100% ओंखारबोनांगोन बिसोरो आरो वान साइड जानो मोननाय नङा मोनफ्रोमबो अरायबो समाव जुदि वान साइड जाना खोथा बुंबाय थायोब्लाथ' जाखोनानो बेल'थ' साननो हानाय मानसि नङा गोबां गिदिर मानसि साननो हानाय मानसिफोर दङ बड'लेण्डआव BTC नि गेजेराव बेबायदि दा नोङो नाय माबाखौनो नायदो जोंहा दानि गामि बारायनाय दानख'नाय दाजाबनाय जेबो गैया इन्डिपेन्डेन्टनि खोथा बुंबाथ' गोसोआनो आलादा जाखायो बिथांमोना दिनै सासेबो साख्रि मोनाखै बिथांमोना सासेबो दिनै जेलनिफ्राय दिनै उदां जायाखै रन्जन दैमारिनि खोथाखौथ' आरो बुङाबाबो जायो बिथांनि जिबनाव बेसो मिथिसिगौ बेसेबां दुखु दङ मबे इमप्लिमेन्ट जानो साख्रि सासेबो मोनदों होनबा बिटिआरनि मुङाव सासेबोथ' गैया मबे इमप्लिमेन्टखौ साक्सेस खालामनो एनडिएफफोरखौ नाय न'खरफ्रा बायफ्लेलांबाय सोरबा मावना जादों सोरबा रिजर्ट बनायदों सोरबा दा नै लावखार ओंखाम जाग्रा बानायदों नाथाय साकरियाव सोरखौ सोबाय थादों नों आंहाथ' मोनाखै बेफोरनि खोथाखौ MCLA फोरनियाव सों बेफोरनि खोथाखौ MLA फोरनियाव सों बेफोरानो मिथिगौ दिनै एबसु जुदि गोदान एबसु दानो नागिरदोंबा दङ सरकारनिफ्रायबो हिंसोग्रा मानसि थागोन निश्चय जों मोजां मोनाखै बेबायदि जायोबा जातिया धंख' जागोन बिदि बुंग्रा निश्चय जोंहा गभर्नमेन्टनि गेजेरावबो दङ दा जाबायदि खोनादोंसो दासिमबो जोनोम जाथ'वाखै थ' जानोबो हागौ आरो सिन्था खालामनाया मोजां रायजोआबो आरो नंगौ जुदि जायोब्ला उसुबिदाबो जानो हागौ आरो राजनितिक पलिटिकेलजोंनो जुदि सिथाबफाबाय थायोब्ला संगठना बेखौबो खिन्थु बुंनांगौ थागोन आरो रायजोआ गाज्रि नङा होननाय बुस्थुआसो जाहैगोन लास्टायाव बिथांमोनाव जुदि थाबाय थायोब्ला नुदोंना बिथांमोननि एक्टिभिटिसखौबा माबायदि मावदों रायजोनि थाखाय खिन्थु बेसेबां गोजानसिम थांगोन बेखौ दिनै रायजोआ सानहरदों आरो नोंथाङा बुंबावदों माने जाय बायदि मानसिया गोदान संगठन दानो नागिरदों बिथांमोना जे गोथौ सान्थौनि मानसि नङा होननानै बुंदों बे बिथिङाव जायफोरनि नामफोरखौहाय बिथांमोना बुंदों बिथांमोनाबोथ' बै समाव एक्स MLA जाबोनाय एसेबां माबा गैयि साननो हायै मानसिखौथ' MLA होआ बै समाव आरो सासे मन'जय लासानि खोथाखौ बुंदों बिथाङाबोथ' जातिनि थाखाय नांबोनाय बै समाव माबा मोनसे स्पिरिटआ बेहा थागोन जेबो साननो हायै होनना बुंब्लाथ' गोरोन्थि जागोन आरो आंनि बायदिबा बिथाङा माबा मोनसे सिन्था खालामदों हयथ' पलिटिकेलनि माबा मोनसेबो थानो हागौ खिन्थु आं दिनै बेखौ एसेबां क्लियार